162थि जोनोम सानखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव खुंनो लादों। दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि न'खरनि जानानै नोंथाङा बे समाव मा फोरमायो? गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि गोथार जोनोम सानखौ गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव दिनै बेयाव फालिनो लादों। बिनि थाखायनो आङो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बिसेसकरि बे जोंहा गाहाय नेहाथारि मानगोनां डक्टर अजित बर' बिथांखौ आरो जे ट्रास्टनि आफादगिरि मानगोनां राकेश्वर ब्रह्म बाबा बिथांमोनखौ आं गुरुदेवनि न'खरनि जानानै गोसो गोरबोजों आं बिथांमोनखौ साबायखर होयो, बिथांमोनखौ आं खुलुमो। मानो होननानै बुङोब्ला गुरुदेवनि जोनोम सानखौ थांनाय बाराव बोसोरनै आगोल बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फालिनाय जादोंमोन आरो दा देग्लाय बेखौ गुवाहाटी इउनिभारसिटि जिहेतु बियो जोंनि रायजोनि मोनसे उच्च शिक्षा प्रतिष्ठान बयनिख्रुइ गोजौसिन, दा बेफोरबायदि गोजौसिन शिक्षा प्रतिष्ठानाव गुरुदेवनि जोनोम सानखौ फालिनाया बेखौ आखायाव लानाया बिथांमोनहा जोबोरैनो बाख्नायथाव बाथ्रा, मोजां बाथ्रा जों बयनिबो थाखाय, बर' हारिनि थाखाय, रायजो राजानि थाखाय। आरो बिदिनि गेजेरजोंसो गुरुदेवनि जे आदर्श, गुरुदेवनि जे मावदिन्थि, गुरुदेवनि फिल'सफिया मुलुगाव गोसारनायनि बेयो मोनसे थार लामा होननानै आं सानो आरो बिनि थाखायनो गुरुदेवनि न'खरनि जानानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायो। दा नुनो मोनदों गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ इंराजि 18 एप्रिल आरो 1 बैसाग बे मोननैखौ लानानै गोनो गोथोआव गोग्लैबाय थानाय नुनो मोनदों। दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि न'खरनि सासे सुबुं हिसाबै नोंथाङा बेनि सायाव माबाफोर बुंनो गोनां? गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान 5 बैसाग आरो 18 एप्रिल, आं सानो बेनि थाखाय बेखौ लानानै जेबो कन्ट्रभारसि जानांगौ दरखार गैया। बेखौ लानानै बेले बेजे साननांगौ जेबो खारन गैया, दरखार गैया जोंनि गेजेराव। नोंगौ गुरुदेवा 5 बैसागआव जोनोम जादोंमोन बै समाव, आरो बै गुरुदेव जोनोम जानाय समाव जोंनि गेजेराव, जोंनि समाजाव रावबो इंराजि थारिखखौ हिसाब लायामोन आरो इंराजि थारिखखौ जिहेतु बेवहाय थखन मिथियामोन, थालबो लानाय जायामोन। बैसागनि 5 अक्ट' बेखौल' गोसोआव थानाय जादों, खिन्थु इंराजिनि 18 थारिखमोन। इंराजिनि 18 थारिखमोन। बैसागनि 5 अक्ट'आ माब्लाबा 19 जायो, नंगौ, माब्लाबा 19 एप्रिल जायो आरो बांसिनानो 18 एप्रिल जायो, 18 एप्रिल जायो। दा बाथ्राया जाहैबाय मा, जोंहा 5 बैसागआ गुरुदेवनि जोनोम साना इंराजिनि 18 एप्रिल जायो आरो 19 एप्रिल जायो। खिन्थु जों दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टआ गुरुदेवनि मावदिन्थिखौ, गुरुदेवनि आदर्शखौ जिहेतु मुलुगाव गोसारहोनो थाखाय बिथांमोनहा गोजौनिफ्राय गोजौ हाबाफारि थांखि बिथांखि लागासिनो दङ, मावगासिनो दङ। बेवहाय दिनै नेसनेल लेभेलाव बा इन्टारनेसनेल लेभेलाव जुदि गुरुदेवखौ जों गायसननांगौबा, जों प्रतिष्ठा खालामनांगौब्ला जोंनो मोनसे इंराजि थारिखनि दरखार जानानै फैयो। दा बिनि थाखायनो जोंनि ट्रास्ट कमिटिया रायलायलायनायनि गेजेरजों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट कमिटिया 18 एप्रिलखौ जिहेतु सरकारनो जों जुदि माबा मोनसे थारिख खोन्थानांगौब्ला जों इंराजि थारिखखौ खोन्थानो गोनां जायो। गतिके 18 एप्रिलखौ रायलायनायनि गेजेराव लानाय जादों आरो 18 एप्रिलाव जिहेतु जोनोम जाखादों गुरुदेवा, 5 बैसागमोन, बैसागनि मासनि, बांला बैसाग मासनि 5 बैसागमोन, 18 एप्रिल। दा बे 5 बैसागआ मालाबा 19 एप्रिलबो जायो, बे नंगौ। दा ओंखायनो बे बृहत्तर मोनसे जोंहा समाजाव, बयनिबो समाजनि गेजेराव प्रतिष्ठा खालामनो थाखाय जे इंराजि थारिखनि दरखार दं। दा बे हिसाबै 18 एप्रिलखौ लाव फालिनायाव जेबो गोनो गोथो साननांगौ गैया, बेयो मोजां बाथ्रा। गुरुदेवखौ जोङो गुवाराव दिनै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गायसननो थाखाय इंराजि थारिखखौ 18 एप्रिलखौ जों खालामनाया बे थिगानो दं, मोजां जादों आरो बेखौ बयबो लानाया गाहाम। आरो आं बेखौनो हास्थायो जे बेबायदिनो आरो दिनै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव गुरुदेवनि जोनोम सानखौ फालिनाय जादों। माब्लाबा जोंनि हादोरनि जेनाखि राजथावनि, राजदरबार दिल्लीनि इउनिभारसिटियावबो आरो गुरुदेवनि जोनोम सानखौ फालिनाय जाबावथों, बेखौसो आं हास्थायो आरो बिनि थाखाय आं ट्रास्ट कमिटिखौ आं अनुरद खालामो। दिनै बे गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव खुंनाय जितु गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 162थि जोनोम सान, बेजों लोब्बा लाखिनानै ट्रास्टआ गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ डक्टर कामेस्वर ब्रह्म, पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्मनो होनो लादों। बेनि बेलायाव माबायदि गोजोननाय फोरमायो? गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बान्थाखौ
बे एवार्डखौ पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्म सारनो होनो थाखाय आखायाव लादों दिनै गुरुदेबनि जोनोम सानाव। बेवहाय आंहा गुरुदेबनि न'खरनि जानानै गुरुदेबनि न'खरनि जों बयबो जोबोरैनो गोजोननाय दं। मानोना गुरुदेबनि माव दिन्थिखौ गुरुदेबनि आदर्शखौ फोसावनाय एबा गुरुदेबनि जिउ खौरांखौ लिरनायाव बर'नि गेजेराव लिरजेननाय बर' रावजों लिरजेननायनि थाखाय डक्टर कामेस्वर ब्रह्म सारा गोबां खस्थ' खालामनानै बै समावनो पर्बजरानि काजिगावनि पर्बजरानि गोबां गुरुदेबनि बिहोमा थानाय आगान थानाय दाब दाब जायगाफोराव बिथाङा गिदिंबायनानै बै समावनो बेफोरखौ माने उद्धार खालामनानै गोबां गुरुदेबनि डाटाफोरखौ उद्धार खालामनानै बिथाङा गुरुदेबनि जिउ खौरां लिरदोंमोन। बै समावनो बर' रावै असमिया हांखोजों लिरनानै फोसावजेनदोंमोन। आरो गुरुदेबनि जेनाखि कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनफोरखौ जोंनि समाजनि गेजेराव हारसा समाजनि गेजेराव होन बर' समाजनि गेजेराव होन बिथाङा रायजो राजाफोरनो गुरुदेबनि बे कन्ट्रिबिउसनखौ गुरुदेबनि फिल'सफिनि गियानखौ बिथाङा होबोदोंमोन। बिनि थाखायनो पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्मनो गुरुदेब कालीचरण ब्रह्म एवार्डखौ जे दिनै ट्रास्ट कमिटिया होनो लादों। बेहाय जोंहा गुरुदेबनि न'खरनि जानानै जोबोर रोजा रोजा बिथांमोनखौ साबायखर आरो गोजोननाय दङ।